बुजियाखैमोन नालाय हेल' लोगोफोर आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आं दिनै नै आंनि गथ'खौ आं फरायहोबाय थादोंमोन ओमफ्राय फरायहोबाय थानायाव आङो इंलिसखौ बारा बुजिया नालाय दा इंलिसखौ ट्रान्सलेट खालामनो थाखाय आं मा खालामगोन ओमफ्राय आं मोनसे एप्स मोनबाय माने बे माइक्रसफ्ट एप होनना बुङो बेखौ बेनिफ्राय आं बे एप डाउनलड खालायनानै बेनिफ्राय आं डाइरेक्ट माबाखौ फट' खेबनानै डाइरेक्ट माबायाव कपि खालायनानै डाइरेक्ट ट्रान्सलेट खालायबाय आरो ओमफ्राय गासैबो बर'आवनो फैजोबो लोगोफोर नोंथांमोनाबो खालायनो हागोन नोंथांमोनाबो बुजियैखौ खालामनो हागोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं माबोरै खालामो लोगोफोर दा आङो नै बेखौ आं फरायबाय थादोंमोन ओमफ्राय दा आङो नै बिसोरखौ नैबेखौ स्ट्रिं एनिमेलखौ आङो माने बुजियाखैमोन माने ओमफ्राय बुजियैयाव आं मा खालामबाय मोनसे एप्स डाउनलड खालामबाय आङो बे एप्सखौ नोंथांमोननो आं डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना मोनगोन थ' बे एप्सआव आङो इंलिसखौ बर' ट्रान्सलेट खालायबाय आं खालायनानै ओमफ्राय मोजाङै बुजिनो हाबाय नोंथांमोनाबो बुजिनो हागोन लोगोफोर नै आं दा मबाइल स्क्रिनखौ अन खालायबाय मबाइल स्क्रिनखौ अन खालायनानै आं डाइरेक्ट प्ले स्ट'रावबो बुंनो प्ले स्ट'राव थांनानै ओमफ्राय नोङो बिदि माइक्रसफ्ट ट्रान्सलेटर लिरबानो फैयो ओमफ्राय नोङो बेखौ लिरनानै ओमफ्राय डाइरेक्ट डाउनलड खालायना आंना डाउनलड खालायखानाय दङमोन लोगोफोर बेनिखायनो आं डाइरेक्ट दंखायो नै बेयाव थांबाय आङो थांनानै ओमफ्राय दा आं दा इंलिसाव लिरगोन आङो इंलिसाव लिरबा बेयाव बर' जाखांफैयो आं दा हेल' होनना लिरगोन दे हेल' ओइ होनना बुङो ना बेनिफ्राय ब्रादार हेल' फंबाय होनदों हेल' फंबाय हेल' ओइ फंबाय जागोन आरो जेनेबा बेयाव माबायाव फैनो हाबाय थ' लोगोफोर बेखिनियानो जोबोर मोजां ओमफ्राय नोंथांमोनाबो डाउनलड खालायना लानो हागोन ट्रान्सलेट खालायनो हागोन बेनिफ्राय मा होनो आंबो जोबोर मोजां मोनदों बे एप्सखौ डाउनलड खालायनानै नोंथांमोनाबो खालायनो हागोन ओमफ्राय आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन लोगोफोर नोंथांमोना डाउनलड खालामबानो जाबाय आङो इंलिसफोरखौथ' बुजिया नालाय किसुमान दा इंलिस लिरनायफोरखौ बांद्राय बुजिबाङा बेनिखायनो मा खालामो आङो दा रोङा नालाय ओमफ्राय ट्रान्सलेट खालायो ओमफ्राय आगोलाव गुबुन मोनसे एप्सआव खालायोमोन दा माने गुबुन मोनसेयाव दा बेखौ मोनबाय नालाय माइक्रसफ्ट ट्रान्सलेटर बेखौ मोनबाय नालाय ओमफ्राय दा मोजां आरो दा बेनिखायनो आं एसे फोरोंनायखौ एसे इजि मोनबाय आरो दा माने दा बुजिनो हानाय जाबाय दा इंलिसफोरखौबो ओंखायनो थाब खालायनो हायो आरो माने सोंनायखौ थाब फिननाय होनो हायो आरो बेखायनो थ' बेनिफ्राय एग्जामबो जाबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय बे इंलिस सिलेबासखौबो आङो बानायना होबाय ओमफ्राय बानायना होबा माने इजि जायो एग्जामाव लिरनायाव इजि जायो बेनि थाखायनो आं मोजाङै बानायना होयो आरो एग्जामाव जेरै फैगोन बिदिनो बानायना होयो सिलेबासखौ इजि मोनो आरो मोनफ्रोमबो एग्जामावनो बिदि सिलेबासखौ आं बानायना होखायो माने मोजां जायो बिदिबा आं गुबुन मोनसे एप्सआव खालामबायनो थाखायोमोन आगोलबो दा ओमफ्राय बर'आव मोननायखाय जोबोर मोजां मोनदों आङो नोंथांमोनाबो खालामनो हागोन दा गथ'फोर फोरोंनायाव सहस जायो ओमफ्राय इंलिसखौथ' जों साफ्रोमबोथ' रोंखाया नालाय बेखायनो नोंथांमोनाबो खालायनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसिनोसै आरो गोदान भिडिअ फैबाय थागोन नोंथांमोना कमेन्टआव लिरो भिडिअखौ माबोरै मोनदों आरो आं बे एप्सनि माबाखौ लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना आंनिफ्राय डाउनलड खालायना लाबानो जाबाय लोगोफोर
दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसोरनोसै आरो गोदान गोदान भिडिअ फैबाय थागोन बाय बाय